फैगौ जे रंजालि बैसागु, बे बैसागुनि गाहाम हामलायनाय गासै आसामनि सुबुंफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गिबियावनो बावहरग्रोदोङो। आरो देग्लायबो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय आरो बेखौ बिटिसि सरकारा बावखुंग्रि फेस्टिभेल महरै फालिबोबाय थादों। देग्लायबो 12, 13 आरो 14 सानथामनि हाबाफारिजों मेहेर गोनाङैनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दायो थामथिम जादों, साखाफारा जादों। मिजिंथिदोङो जे गासैबो हाबाफारिफ्रा रायजो राजाफोरनि मदद मोननानै गाहामैनो गाहाम बियो खुंफुंजागोन। सरासनस्रा जेरैबायदि हाजो गाखोनाय बेवहाय हाबाफारि लायो, बेवहाय खारनाय बादायलायनाय होनाय जायो। गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो फैयो, खालि जोंनि खाथि खालानिल' नङा, गुबुन स्टेटनिफ्रायबो फैनानै बे खारनाय बादायलायनायाव बाहागो लाफैयो। देग्लायबो फैगोन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय, जेजों बे फेस्टिभेला गुबुन गुबुनावबो गोसारहैदों, जे आसामनि बड'लेण्ड ओनसोलाव क'क्राझारनि बावखुंग्रि हाजोआव बावखुंग्रि फेस्टिभेल खुंजायो आरो बेबायदि मोनसे खारनाय बादायलायनाय होयो, जेराव गुबुन स्टेटनिफ्रायबो बाहागो लाफैयो। बेजों गोबाव बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफोरनो फोसावनायनि मोनसे हाबाफारि जादों। आरो बेबायदियैनो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव जोंनि बर'नि इन्डिजिनियास गेम होननानै मिथिजानाय, जेखौ दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारियाव बा बेबायदि बिटिसि हालामाव बादायलायनाय होगासिनो दङ, जे जोंनि इन्डिजिनियास जि गेम खमलायनाय, जि फेडारेसननिफ्राय बावहाय खमलायनाय बादायलायनाय, गिला गेलेनाय बायदिसिना जे जोंहा इन्डिजिनियास गेमफोर दङ, देग्लायबो बेखौ आरोबाव बाहाय खुंनाय जागोन। बेबायदि मोनसे हाबाफारि दङ। आरो इन्डिजिनियास माने गुबुन गुबुन जानाय लोंनाय बायदि रोखोमनि बावहाय दिन्थिफुंसालिबो दङ, बावहाय स्टलबो होनाय जागोन। दा बेबायदिजों जोङो मिजिंथिदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय आरो साबसिन बाहाय बयबो मानसिफ्रा बाहागो लागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। गोजोनै बे सानथामनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया बारलांगोन। बिटिसिनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दासान्दि बे हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जालांगासिनो दं। बिटिसि हालामाव जेफोर फेस्टिभेल खुंजादों, जेफोर हाबाफारि खुंजादों आरो बे हाबाफारियावबो जिहेथु बिटिसि सरकारनिफ्राय स्पन्सर होयो, बेनिखायनो बे हाबाफारियाबो मोजाङै खुंफुंजागोन होननानै जों मिजिंथिदों। Thank you.